गोबां निउसाव भाइरेल जादों। आदा थाख्लाय बिथाङा UPPL जोबस्रांदों होननायखौ बिराद माने दुखु मोनदों आरो बिथाङा। दिनै UPPL दोलोखौ जोबस्रांनाय दोलोखौ जुदि जोबस्रांनाय होनाबा बेखौ मा होनगोन? दिनै मोनफ्रोमबो गामि, मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै UPPLआ दा जोबनायनि लामायाव फैबाय। दा दिनै जोबस्रांनायखौ जोबस्रांदों होनाबा फाग्ला फाग्ला बिराद मानि मा होनो बिदिखौ बिराद पावारफुल होनसै नामा रायजो राजा नोंथांमोन? दा बिदि आरो दा मानो जोबा जानो बिथांमोनहाथ' जोबखागोन, अलरेडि जोबलांखासिगोन। आरो फैगोन समावथ' मा होनबावनो बिथांमोननि दोलोखौलाय। आरो आदा गर्जन बिथाङाबो ओरैबायदि माने जानला मोनला बाथ्रा बुंगासिनो दं ससियेल मिडियायाव। फाग्लाया बै समाव प्रमद बन्दु बिथांखौ जि रायबाय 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 उरखाव प्रमद प्राइभेट लिमिटेड होनलायबाय नङा होमब्ला? आरो गावनो मन्त्रि गावनो MLA गावनो डक्टर गावनो इन्जिनियार जानानै माने गावनो इन्जिनियार जोब होनलाबायनानै गिलु फालु रायज्लाबायबाय फाग्ला। ओमफ्राय दिनै फाइनालि बे दोलोआवनो थ्रोब हाबनानै थाहैबाय आरो थ्रोब हाबदोंबो हाबदों दिनै फुरा माबानि UPPL दोलोनि रल लानानै बिथाङा खामानि मावगासिनो दं। आरो बिथांनि मावनाया साक्सेस जानायाव गैया आरो। आरो दिनै सोर फोथायगोन बिथांमोन बायदि नेथाफोरखौलाय? दिनै बेयाव गाबोन बैयाव मानि खुनु माने गेरेन्थि गैया आरो मोख्रा बुन्दाफोर बायदि। जेरै मोख्रा बुन्दाफ्रा मानि मा होनो आदार जानोबा बेयाव बास्लायलाय बेयाव बास्लायलाय बास्लायनानै जायो, थिग बे रोखोमनो आरो बिथांमोनाबो। दा दिनै खुनु UPPLनि नेथाफोरखौनो दिनै फोथायजाया रायजो राजा नोंथांमोन। थांनाय 5 बोसोर सरखार सालायनायाव बिराद पावारफुल देखायबाय बिथांमोना, ओरैबायदि पावारफुल देखायबाय, रावखौबो नाङा खुनु रायजो राजाफोरखौबो नाङा होनलानाय बायदि, गावसोरनो माने मावगोन गावसोरनो जाजोबगोन होननाय बायदि सेस खालामजोब्बाय, धंस' खालामजोब्बाय। दिनै फाइनालाव रायजो राजाखौ नागिरबाबो रायजो राजाया बिथांमोनजों गैला, ओरैबायदि अबस्था काहिल जाबाय आरो बिथांमोना। दा बेफोरबायदि आरो गासिबो माने बिथांमोना मोनफ्रोमबो खामानि मावनायाव बिथांमोना माने गोरोन्थिखौनो मावबाय थायो। आरो बे गोरोन्थि मावनायनि थाखायनो आरो बे गोरोन्थिखौनो मावफ्लेबाय थायो मावफ्लेबाय थायो मावफ्लेबाय थायो, गोरोन्थिखौनो बजबजोबनानै दा गोरोन्थिजोंनो बिथांमोना एकदम दंस' सेस जादों नङा होमबा लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन? बे जानला मोनला पार्टिखौ मा बुंबावनो नङा होमब्ला? सानफ्रामबो सानफ्रामबो माने बेसेबां रायबाय थानो, माने रायनानै जेबो लाब गैला आरो माने दा रायनोलाय सानो। आरो बिथांमोननि बेब'हार, बिथांमोननि जेनाखि बाथ्राफोरखौ नुनानैनो माने ओरैबायदि रायग्लुंनो लुबैयो, ओरैबायदि बखिनो लुबैयो। नङाब्ला माने गावसोर माने एसे लिमिट गोनां जुदि बाथ्रा बुङोब्ला बिथांमोना दिनैहाय माने बयजोंबो रायजाया जासिगौ आरो। दा दिनै बिथांमोना खुनु लागाम गैया, खुनु मिनिं गैया, खुनु जेबो गैया। बेफोरबायदि जानला मोनला बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ मिसलेड खालामबाय थानाया आरो रायजो राजाफोरखौ मिसलेड खालामनो साननाया बिथांमोननि बिराद गिदिर थांखि आरो। दा बेफोरबायदि नंबां जाबां थांखिफोरजोंनो दिनै बिथांमोनहा एकदम सुर मुर मानि हांगार जालांबाय रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै मा बुंबावनो नङा होमबा? दा आङो बे समाव साइ स्टुडिअ'आवनो दंफैयो, एसे बेरायफैबाय आरो दा मोनसे फिसा माने प्रग्राम लाना फैदों लोगोफोर। दा बे जाहैबाय अमर सिं ब्रह्म सार बिथाङा बे जायगायाव मोनसे फिसा प्रग्रामनि थाखाय लेंहरनाय जादों। दा बेयाव दान्दिसे सम माने नुजागोन आरो मा प्रग्राम जायो नोंथांमोननो खिन्थालांनो नाजागोन। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा।